खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 22 जुन समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा गिदिर खैफोदनिफ्राय बारग'नो हागौ। खाफाला नोंथांखौ आबुङै मदद होगोन। वृष राशि, देहायाव हरखाबै जेंना नुजाथिनो हागौ। सावस्रिखौ सांग्राङै लानांगोन। मिथुन राशि, गिदिर दाय मावफ्लांना गिखांनाय फैगोन। सांग्राङै थानांगोन। कर्कट राशि, राङारि बिथिङाव गोग्लैसोनो हागौ। धैज्ययै खामानि मावनांगोन। सिंह राशि, नखरारि जिउआव जेंना सोमजिनो हागौ। जिंगायाव गोग्लैगोन। कन्या राशि, अन्थोब महरै सोरनिफ्रायबा मुवा बेसाद मोननो हागौ। मोजां सान। तुला राशि, हरखाबै गाज्रि रादाब मोननो हागौ। गोसोखौ गाज्रि मोनगोन। वृश्चिक राशि, समाजारि बिथिङाव मोजां मान मोनगोन। नोंथांनि माना बांगोन। धनु राशि, फालांगियारि बिथिङाव मोजां सान। रांखावरि बिथिङाव मुलाम्फा जागोन। मकर राशि, माबा बाथ्राखौ लानानै सोरजोंबा नांज्लायनो हागौ। सांग्राङै थानांगोन। कुम्भ राशि, हाखु दाखु खामानिनिफ्राय जानगाराव था। मुवा बेसाद खहा जानो हागौ। आरो मीन राशि, नखरारि जिउआव दावगानाय फैगोन। सानखौ रंजा बाजा बारहोहरनो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनाया बे एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।